हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बराय हरफिनबावलायबाय लोगोफोर फैदो बिदिबा आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांनोसै आं दिनै नैबे ब्लजम पार्कआव बेरायनो फैदों बेखौनो नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो कमेन्ट हरदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो एसे देखायलांसै आङो एसे जुम खालामना खोन्थानो नैबे खासेव आरोखि खासेव बेयाव दैयाव थब्ल'गासिनो ओरैजाय नायलांबाय थानोसै मा दङ गार्डेन दङ होनना बुंदों आरो नैबेलाय मा बे जाहैबाय केस काउन्टार नैबे जाग्रा लोंग्रा हटेल बेयाव ओंखाम एरिबो मोनजाजोबो जाहैदों गासिबो जायफ्रा ओंखाम जाबोआखै माने बिसोरो बेयावनो ओंखाम जानानै एन्जय खालामनो हायो आरोखि नैबे जाहैबाय मस्ला बिफां गलमरिस ओमफ्राय नैबेफोर जाहैबाय साहा बिफां आरोखि लोगोफोर फिसाला फिसाजो दाख्लै बेरायनो फैदों आरोखि जोङो नै मा बेलाय हाफ साइकेल नै गथ'फोर गेलेग्रा नैबे जाहैबाय झुला गथ'फोर गेलेग्रा झुला बानायनानै दोनदों बेयाव बोरायबाय नामा जायगायालाय देलाय गाखोलाय माव दे झुलायबाय था गेदेरबाबो झुलाय जायो आरो नैबे फिसाला बेहा आरो हारसिं झुलायनो गाखोनानै दङ खिल'ना गेलेग्राखौनो अबाव लानो अबाव मानो जाबाय थादों बेहा नोंनियाव झुलायदों बाबा दे आब'आ गिदिङो सानैबो गाखो दे फिदिंदो दे गल गल गिदिं खनसे फिदिंगोर ओमफ्राय गाखोदो बे गोजौआव गाखोलांनो हायो आरोखि लोगोफोरजों गाखोलांनो हायो थाव बैथिंजाय नायनि थाव मा दामथाय जोंबो जानोसै आरो ओमफ्राय अबाव होयो ओंखाम थिखिफोरखौलाय ओंखाम जालां हासिगोन ओरैजाय ओरैसो नायनो बाबा थांथ'नो हादो नोङो दे आं थाङो नों फैनाङाबा नों फैनाङालै आबा लासै लासै नै लामाया जा स्टाइलखा आरोखि लोगोफोर फै बायनायाव गानो हादो दे नै लोगोफोर नोंथांमोना नायलांफाबाय दा बिराद समायना बेयो लहा दंलै गाया बर्डआवबो गाखोनो हायो आरो बर्डआव गाखोनो हाबा र' थांथ'ना ओइ दाग नै इयाव जिरायाखै झुलायाव देलाय हमथानो रोङाबा थरल' गलांबाय जिरायदो झुलायाव आरामनो जिरायहर बिथिंलाय मानो नाहरनांगौलाय ओरैजाय उल्था मोखां खालाम जिराय मानो गेलेनांगौ गिदों फिसाजोआ झुलायाव गाखोनो गाखोदो बिमाया गोबाव फुरि आरो जिरायग्रायाव दाउ खिनायसो थांना जा हमथाग्रा गैया।
गिदिंगोनथ' आरो हमथानो हाबा थरल' गलांगोन बे ओंखारनाङा आं दा हमथाना बोखांगोन दोन गिजिबाय जिरायनो आं थांगासिनो र' जागोन लोगोफोर खालामगासिनो गाबोन ख्रिस्टमास रेडि खालामगासिनो आरोना रेस्टुरेन्ट आरोखि बेयाव जाग्रा बियो रेडि खालामगासिनो दायो दायोनो जानोसै जोंहा एसे बेरायग्रोना फैगोनसैथ' बिराद मोजां जायगाया नायनो लोगोफोर औ थाबायलांबाय था लासै लासै लामाया बेम्बुनि न' गेदेरासो गिनाया औवानि दालां लोगोफोर वाव बरिया जिरायदो आमाया जिरायदो जिराय ओरैनो हले आबा नै लोगोफोर जोंनिया ओंखामा सफैबाय आरोखि दिनै इयाव जानोसैलाय जोङो बे ब्लजम रेस्टुरेन्टआव न'आव जाला आरोखि न'आव बेसे संनानै जाबाय थानो ना बेखायनो बेयाव जानो लानानै फैदों नै बेयाव दै दं बेखौ जानो एखे समायना आरोखि ना ओरैजायबो जानो लुगैयो नै ओंखाम जागोनसै लोगोफोर नै बिल्लिबो दङ आहा बिल्लि बाबु नालाय बा आजानि जायगायावसो थाफ्लांनो हादोंलै दे गावनि जायगायाव थानायनि दाय जादों ओरैजाय थांसै आंहा होनबालाय बिराद खालामसै नामा ओंखाम जागोनसै लोगोफोर आजानि गारिखौ लायनो राजा मा आजानि गारिया बिदिनो दिखायबायना बे गाइसफोर नुवाखै बबे मानसिया रावथिं थांखो लुगैलेमोन मानसिया थांनाङा आजाया खाथियाव थांना ओरै फै हनै आजाया खाथियाव थांना ओरै फै आजाया ओरै फै आजा नों थांना फैदो र' हारसिं ओंखारना नोङो नै फिसालाया बाटारफ्लाइआव जिरायनो लुबैदोंनो हालायखौ
जिरायदो आजाखौ दे जुला खालामग्रोदो जुलायग्रोदो जुलायदो आबा दे रुन्थाथ' आं फट' साफायनाय नुबाय साहा बागानाव लोगोफोर नै बाबाया जि मोजां मोनदों नै लोगोफोर थ' इयाव हेंगिं ब्रिजआव फैदो नायलाय मासे समायना बिबार नै लोगोफोर ओरैबायदि समायना बिबार आरोना ओंखाम जाखांनानै दसे गोजोन उन्दुनासो थानोसैलां साहा बागानाव बरियाखा उन्दुनोसो ओंखारलायबाय माथो लोगोफोर दोनों बैठ के झूलो बेसे समायना नोंनि बे ग्रिटिंस बिलाइ नै सासे साहा बागान गेजेर गेजेर नागिर फैदो बेखौ दानफायना लामा खालामबाय बेजों गैयामोन आरो ब्लजम टयलेट गेलेनानै सफैबाय नैबे टयलेटसो इयो नै इयावबो गाखोनो हायो नै इयावबो बरिया बे दलङा बायनायबा नैलाय ओरैजायबो बैथिंनिफ्राय फैनांगौमोन नै इयाव गाय जाथ'वाखै दा आरो मानो थांलायखो जिरायदो बाबनि आरामथार दा जुलायदो आबा गोलाव जुलाय सालायदो बुम बुम होनदोब्रा ओंखारा इयावनो जों इयावनो जिरायनो हाखायना नों जिराय दे निजे मानसिया जिराय डाउन
डाउन दे बाब सानाबो दादा जाथारबाय माथो मोनाबोहांबायानो लोगोफोर नै लोगोफोर जुला गाखोनानै जुलायदों गाखोबाय था दे नै लोगोफोर बिराद समायना नोंथांमोनहा बेरायफैनो हागोन बे डिब्रुगड़आवनो आरो बेबो